लोगोफोर बरायबाय बिराद गोबांनि उनावसो दिनै आं ब्लग लाबोनाय जाबाय नोंथांमोननि सेराव स' नैबे जायगाया जोबोद समायना आरो नैबे जायगाखौ नायनो थाखाय ओरैबायदि खस्थ' खालामनांदोंना आरो नायखांनायनि उनावबो बिराद खस्थ' मोनदों आरो दा बुंसै स' लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामबाय नै बे जायगायानो जाहैबाय मेघालयनि सिङाव थानाय जोबोद समायना जायगा आरोना समायनाजों लोगोसे जोबोद खस्थ'बो खालामनांगौ जायो बुङोना खाथियावनो दङ ना गोजाननि हाजोखौ समायना नुहुरो ओमफ्राय खाथियाव फैबासो मिन्थियो होननाया थ' लामाया बेनो जिबायदि अखा हादोंमोन आरोना ओमफ्राय अखा हानायनि गेजेरजोंबाबो बेरायनो नायनोसै अखा हानायनि बेरायनायनि एक्सपिरियेन्सखौबो लानाय नायनोसै होननानै फैबाय आरोना थ' शिलंआ जोंनि खाथियावनो दङ नालाय शिलंआवनो थांलाय फैलाय खालामनाय जायो नङा होमबा स' आंबो अखा बोथोरबाबो फैबाय आरो नै आं लोगोसे बेग लादों ओमफ्राय बे आंनि बिखुङाव दङ बेनो जाहैबाय DSLR केमेरा आं सानदोंमोन आरो जि मोजां फट'शुट खालामगोन होननानै अखा हानायनि थाखाय खालामनो हायासै आरोना ओमफ्राय बेगाव ओमफ्राय माबा लादोंमोन आरोना मेकआप लादोंमोन मेकआप ओमफ्राय मोनसेबो जायासै ओमफ्राय बेफोर गासैबो शुट लानाया माबा गोजा आरोना बेफोर गासैबो शुट खालामदों माबानिफ्राय मबाइलनिफ्राय थ' जायगाया बेनो आरोना अखा हानायजों जोमै खुवा खुनायजों ओमफ्राय हाजोनि बोथोरजों जि मोजां जादोंना बोथोरा थ' नै गोलैबाय जोंना केमेरामेना गोलैबाय थ' लोगोफोर नै आरोबाव लामाखौ नायदो ओरैबायदि खस्थ'खा लामाया बेबायदि खस्थ' आरोना ओमफ्राय खस्थ'नि गेजेरजोंबाबो थांगासिनो दं नुबायना लोगोफोर लामाया माबायदि गोजौनिफ्राय गाहायाव ओंखारख्लायनांगौ आरोना जि खस्थ' मोना बेथ' जेबो नङा जेब्ला नोङो गाहायनिफ्राय गोजौआव फैगोन ना होमबासो जागोन दा गुबै खोथाया थ' नै दाबो मोना नै दासो गेट मोनदों थांगासिनो दादादा दुदुदु दादादा आं जि थाबायलांगासिनो बे जरा एसे लामाया सिदा नालाय होलांबाय आरो हायला हुइलानो ओमफ्राय नुहुरबाय दा जायगाफोरखौ एसे रोमै ना थ' आंजों लोगोसे नायबाय थादे नोंथांमोनाबो ओमफ्राय नै जायगाखौ मोनहां जादों आरोना माखासेफोरा नै माबागासिनो थांगासिनो दं बिसोरबो ओमफ्राय आंहा बिसोरखौ जि होसोलांगासिनो दं आरोना आंबो नोंसोरथ' समान थांनो होननाय ओमफ्राय नै जोंना माबाया मोनबाय आरोना प्लेना एबार प्लेनखौ मोनसिगोन आरोना लांदों आंहा थाबायलांनाया दासो जि थाबायसोदों आरोना उनावसो मोनगोन दा मस्लेट बेथि दासो जि थाबायदोंना नैनो दुगि थांगासिनो आरो दासो ओमफ्राय आइथिंखौ आङो मा खालामदों नुबायना दाहाय मावग्लुंजोबदों आरोना एकदम सिं आइथिङा इदि आरोना गोजांनायजों जि गोजांखाबायबो मालायफ्रा साथा लादों आंहाथ' माने फुंनिफ्रायनो सिजानाय जादों आरोना ओमफ्राय बे समावबो एसे अखायानो हाबाय थादों आरोना फ्रिनो ओमफ्राय जायगाया मोनबाय बेखिनियाव एसे प्लेन जायो आरोना थ' प्लेन एरियाना लोगोसे जायगायाबो समायना बेनिखायनो बयबो खस्थ' खालामनानै नायनो फैयो जायगाखौ मोनबाय बेसेबांबा खस्थ' खालामनानै ओंखारख्लायबोनानै नै जायगाया बिदि आरोना बे जायगाखौनो होसो नायनो फैदों जोङो बयबो फट'फोराव भिडिअफोराव लालायसोगारो नालाय आंहाबो मोजां नुनानै फैनो सानबाय ओमफ्राय नै बिदि नुफैबाय आरो दा अखा बोथोर नालाय बांद्राय जायगाया मोजां नङा मोजां जायाखै थेवबो बिराद मोजां रायजोफोर स' बेवहायनो आं
फैबाय बेखौनो नायनो थाखाय थ' आंहा नै जाला अबस्थाया गोजांबाय बेराफारसे ओमफ्राय अखाबो सिजाजोब्बाय खानायाबो गिसि गस्लायाबो गिसि लंपेन्टफोराबो हाब्रु नांजोब्बाय रायजोफोर माबोरै मोनखो आंनि ब्लगखौ जुदि नोंथांमोना मोजां मोनदों लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव थ' लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायगोन